मा मोनखोथाय मा स्टेसन दायो हस्पिटालाव दंफैयो लोगोफोर आइया एडमिट जानानै दं मर्निंआवसो जागोन अपारेशना आङो जेबो भिडिअ आइनि अपारेशना जोब्बायमोन आङो नायदोंमोन आरो ना आइखौहाय हस्पिटाला नै बेनिफ्राय थांसिगोन आङो दायो रमिया गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम बिनिफ्राय आङो दिनै न'आव थांनो नागिरदों मानो होनब्ला दिनै मानि बिमाखौहाय हस्पिटाल लांगोन आरो ना आदैमोनहा बिनिफ्राय आङो मा होनो माया बेदर जानो लुगैदों होनबाय थानायखाय अमा बेदर एसे एवबाय बेनिफ्राय दाउ लकेल एसे दहाय मर्निंआवनो मार्केटाव थांनानैहाय एवबाय आङो एवखांजोब्बाय दायो दुगैनानै देलायनानै थांनांसिगौल' आरोना लोगोफोर टाइमाबो दायो 8:30 जाबाय थाब संनानैहाय थाब लानानै थांनोसै आङो 2टा बेसेबां माने ट्रेन दं होनो बेजों थांनो होननानै बुंदों नायनोसै खयथायाव थाङो बिसोरो जिखुनु आङो लांनानै हैनोसै आरोना नानिजों आंजों थांगोन ओमफ्राय बोरायनाहाय डिउटि दङ नालाय बेनि थाखायनो थाङा आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम आङो दायो जेबो ब्लग बानाया दै ओमफ्राय थांनायावबो आं बासजोंसो थांगोन ब्लग बानायलाङा थिग गैया जिखुनु सहैनानै नायनोसै कि आं बेसेबांखिनि ब्लग बानायनो हायो आरोना लोगोफोर जाखिनि हायो एसे एनै देखायलांनोसै नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै बिनिफ्राय आङो दाहाय बेलासियावनो फैफिनगोन आरोना न'आवहाय न'आव रावबो गैयाना हासबेन्ड हारसिंल' बेनिफ्राय जोङो नानिजों आंजोंल' ओमफ्राय नानिनिबो एग्जाम जासिगोन 18 थारिखनिफ्राय दिनै जादों 15 दायो थांगासिनो दं दै लोगोफोरा आङो माने थांगोन आरोना दायो थांगासिनो दं नङा संना लागोननि र' खामानि दामानि मावनानै लागोननि ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय बे खोथाखौ आं शेयार खालामनाय जाबाय आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर मा मोनखोथाय मा स्टेसन कामाख्या जंसन स' लोगोफोर आङो हस्पिटालावहाय फैफानांबाय दै लोगोफोर दायो नै जोङो कामाख्यायाव सफैबाय आरोना फैयै मोनाफैबाय ट्रेना मिस जाबायना लोगोफोर दायो थांगोरनोसै नै जोङो दायो बेयावहाय माने अट'जों थांसिगोन आरोना बिनिफ्राय दायो जोङो हस्पिटाल मोनफैबाय दै लोगोफोर सार खयथा दाहिबो मर्निंआव दायो हस्पिटालाव दंफैयो लोगोफोर आइया एडमिट जानानै दं मर्निंआवसो जागोन अपारेशना आङो जेबो भिडिअ बानायनो मोनाखै लोगोफोर बिराद टेनसन आरोना जाखिनि एसे एनै हायो आं गाबोन देखायगोन दिनैथ' देखायनो नंला आनै आं आइल'ना ओमफ्राय दादायाबो सोलाबाखै दिनै फैनो गाबोनसो फैगोन आरोना लोगोफोर ओंखाम जायाखै 11ता जानोसै 12ता जाबाथाय आइया मोनजाला बेनि थाखायनो केन्टिनाव आनैया लायनो थांदों आङो दहाय आइनि रिपर्टफोर नायदोंमोन नालाय ओंखायनो थालांनांबाय आरोना उफाय गैया केन्टिना बन्द' जाबा दा मोननाय नङाना लानानै फैदो होनबाय बेयावनो जानोसै आइजों आंजों रुटि ओंखामफ्राबो मोजां नङानो केन्टिननि ओंखायनो रुटि लाना फैदो होननानै बुंहरबाय आरो मेगनफ्रा साजोब्बाय लोगोफोर उन्दुनो ओंखारनायानो नैयाव उन्दुबाय आरोना ओमफ्राय बै खनायावहाय मोनसे बेड दं बेयाव उन्दुनो थोनदों जोंखौ ओमफ्राय एक्सट्रा बेड नांगौबा बायनानै लानो हागोन होननानै बुंदों आइयाथ' नैया दं पावार बेंक चार्ज होदों आंना मबाइला चार्ज गैयामोन ना पावार बेंकजों चार्ज होनानै 80% जाबाय पावार बेंकखौ चार्ज होगासिनो दं लोगोफोर हस्पिटाला बेनोमोन आरोना The next day नैबे खाथिनियानो स्वागत हस्पिटाल बेयाव ओंखाम लांनो फैदों हस्पिटाला ओमफ्राय नै बैसिनजायसो बैयावनो हस्पिटाला आरोना बारा गोजान नङा बे खाथियावनो ओंखाम लांनो फैदों आङो बेयावनो ओंखाम लानानै थांसिगोन आरोना दायो न'आव थांफिनोसै आङो ओंखाम हैनानैहाय न'आव थांनोसै ट्रेन गाखोनानैहाय खयथानि ट्रेन मोनो दा नायनोसै लेट जाबायना आङो बिरादनो उपाय गैया आरोना अपारेशन जोब्बाय जोबनायखौ नेथारदो होननानै बुंथारबाय दा फैबाय जखौनो
मोनानानैसो न'आव सहैसिगोन ओरैबायदि रायजाखाबाय लोगोफोर आङो माने थांफिननोसै होननानैहाय आइखौ नायस्रानोसै खेनसे माने थांबा आं नुनाय नंलाना अपारेसन खालामखांनानै आं खेनसेबो नुवाखै मानो होनब्ला आं ओंखाम लायनो थांदोंमोन दहाय नोंसोरनो खोन्थादोंमोन दायो माने बेखौनो आङो आइखौ नायनो होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय आं बे भिडिअखौ ससे खेबनाय जादोंमोन मानो होनब्ला ओरैनो मेम'रि हिसाबै दोननो आरोना बे समाव आइया उन्दुनानै दंमोन ओमफ्राय आं गिनानै माथोबो होआखै आरोना माने जेबो आङो रावबो होआखै जेबो होआखै आरोना नायनानैल' आङो दलर फैफिनबाय आरोना लोगोफोर हस्पिटाला नै बेनिफ्राय थांसिगोन आङो दायो हारानो होथेयो फट' खेबनो रमिया दायो न'आव थांगासिनो दं दै लोगोफोर मोनाहैसिगोन बिराद लेट जाबायना लोगोफोर आङो माथो खालामबावनो उपाय गैया दायो बिदिब्ला आङो न'सिम थांग्रोनोसै दै लोगोफोर लोगोफोर दायो कि आङो हजोंहाय जेबो भिडिअ बानायनो हायासै मोजाङै ओमफ्राय थांनाय समावबो मा होनबावनो लोगोफोर अनेकथा प्रब्लेम जानानै थांबाय ओमफ्राय बिनिफ्राय दायो आं न'आवनो दङ दखानबो हैयाखै आं मैया फैदों मोनायावहाय सफैदों 11टायाव गसाइगाव ओमफ्राय हजोंहाय थांनानै आङो मोजाङै भिडिअ बानायनो हायासै दै लोगोफोर मा होनबावनो मानो होनब्ला बिराद टेनसनाव दंमोन ना लोगोफोर आङो माने गुवाहाटि थाङामोन माने थांनायनि खुनु जेबो प्रग्राम गैयामोन जास्ट खालि बिमानोहाय मा होनो फैसा आरो ओंख्रिल' हैनायनि खोथामोन नालाय बिनिफ्राय दादाया सोलाबासै नालाय बिनि थाखायनो आङो थांफानांगौ जाबाय आनैयाबो हिनजाव मानसि हारसिं लानानै थांनो हाया बिनिफ्राय आरो फंबायनाबो एग्जाम जागासिनो दं फिअ फाइनाल ओमफ्राय जाय बाबायाबो न'आव गैया बायहेरायावसो थायो बयबो मिथिखायो सिगांनि भिडिअआवबो आं खोन्थाखांखाबाय बेनि थाखायनो आङो माने थांफानांगौ गोनां जाबाय आरोना ओमफ्राय हासबेन्डनियाथ' हारसिं नालाय डिउटिबो दङ ओमफ्राय बिराद थांजानो बादोंमोन आरोना ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो बेयाव एसे हासबेन्डजों रागा जोंलायलायनाय जाबाय बेनिफ्राय आङो ब्लगखौ मोजाङै खालामनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनानैबो टेनसन थाबायना आङो बेनि थाखायनो मोजाङै ब्लगखौ बानायनो हायासै उफाय गैया माथो खालामनो लोगोफोर ओरैबो नायनांगौ जायो उफाय गैया दायो माथो खालामनो बिनिफ्राय मा होनबावनो आरो आङो मबाइलखौ अफसो लाहैदों दै थांनानैहाय मानो होनब्ला हासबेन्डआ बार फन बुबाय थादोंमोन नालाय रागा जोंनानै बेनि थाखायनो आङो माने असयज' मोननानैहाय मबाइलखौ अफ लाहैबायना बेनिफ्राय आरो बांसिन रागा जोंसिनबाय आरोना मबाइलखौ अफ लानायनि थाखाय माथो होनबावनो आंबो टेनसन जाबाना खर'आनो खामानि होआलै लोगोफोर मा होनबावनो ओमफ्रायो बिमायाहाय अखानायै माने आं मर्निंआवनो फैफिननांगौ खोथामोन नालाय जेनेबा थांबाय मर्निंआवनो फैफिन बेबायदि आरोना ओमफ्राय दानाबा आङो मर्निंआवबो फैफिननो हायासै आरोना माने मैयाजाय आङो मर्निंआवनो सफैफिननांगौमोन दायो ओमफ्राय आं मर्निंआव ओंखारनो हायासै मानो होनब्ला दादायाबो सानजौनानै सहैबाय 2:30सोआवसो ओमफ्राय आनैया होनबाय कि अपारेसन फैखाबाय जखन अपारेसन जानायखौ नायलांदो मानोना अपारेसना मैयासो जादोंमोन नालाय जिहेतु जों दाख्लै लांदों दाख्लै मोनायाव जायाखै आरोना मोनाबाय नालाय रेस्ट लानांगौ बेनि थाखायनो जुदि मर्निं थांबा मोनायाव अपारेसन जागौमोन ओमफ्रायो बिसोरबा माबायदि रायलायखा आनैया बुजियाखैमोननो फार्स्टआवहाय माने थांबानो अपारेसन मोनायाव खालामगोन बेबायदि सानदोंमोननो ओमफ्राय डक्टरा होनबायखि रेस्ट लानांगौ फैग्रा खालामनो हाया गाबोन मर्निं बानायगोन दे बेबायदि होनबाय आरोना ओमफ्राय 10टा ना 11टासो जादों आरोना अपारेसन थिएटाराव सोहैनाया बिनिफ्राय अपारेसन खालामखांनानै 3 घन्टा 4 घन्टासो उनावसो बरनदों आरोना माखौहाय ओमफ्राय जखन अपारेसन माबाबाय थादों बे समाव आङो गैयामोन माने बख'नाय समावनो अपारेसन जोबखांनानै आनैनो ओंखाम लायनानै होफैदोंमोन आङो बैयावहाय जिहेतु भिडिअआव नोंसोर नुखादों बेयावहाय आङो ओंखाम लायनानै होफैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आनैयाबो नुवाखै आरोना ओमफ्राय उनावहाय आङो थांनानै नायदों दै जिहेतु आं भिडिअ देखायदों
नोंसोरो देखायखादों जे बे आङो आइखौ नायदों ओमफ्राय गिनानैहाय आङो सोङाखैबो दै माने रायदावबोआखै आरोना आङो जेनेबा रायलायनो मोनगोन ना मोना साननानै ओमफ्राय टेनसनफोरजोंनो जेबो सोंनोबो रोङासै आरोना नार्सफोरनाव रायदावनो मोनगोन ना मोना बेबायदि खोथाबो जेबो सोंनो रोङाखै आरोना खालि आङो भिडिअखौबो बानायहोलाबायाना बिसोरो आङो डाइरेक्ट केमेराखौ लानानै ओरै आखाइजोंल' भिडिअ बानायनाय बायदि खालामाखै दे जिखुनु आं खालामनो होननानै खालामदों आरोना ओमफ्राय आनैयाबो नुवाखैमोन नालाय आं नायखांना फैनानै दसे उनाव नायदोंनो ओमफ्राय आनैया रायदावबोदों आरोना ओमफ्राय रायलायनोथ' हायाखै बिमाया जिखुनु ओरै बेल्लाव नायनानै ओरै खालामदों आरोना जेनेबा जेबो लुर सोर खालामाखै ओरै मेगनखौल' मोख्रेबनानै आखाइयाव हमदोंनो आनैखौहाय ओमफ्राय एसे रायलायनाया प्रब्लेम जादों आरोना एसेनो माथो खालामनो उफाय गैया नालाय ओमफ्राय साननैसो थानानै रिलिज जासिगोनबो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङोथ' उफाय गैया आङो फैग्रोबाय नानिनि बे एग्जाम दङ बोरायनिबो डिउटि दङ संनानै खावनानै जानो हाया ओइदिनखालि आं जेदिनखालि थांदों ओइदिनखालि माने डे नाइट डिउटि जादों आरोना बोरायनाबो ओमफ्राय माने आं गैयि समावसो बेहाबो प्रब्लेम जानानै होबाय आरोना लोगोफोर माथो खालामनो दायो बिमाबो थाङालासेबो थानो हायासै उफाय गैया माने आनैयाबो हारसिंना बारै लांनो हानाय ना हिन्जाव मानसिया गुवाहाटि बायदियावहाय बेनि थाखायनो थांबाय आरोना सानैजोंनो साहस खालामनानै बेनिफ्राय आङो फैफिनबाय हारसिङैनो ओमफ्राय जाय मोनाबोबाय बिरादनो ओमफ्राय फंबायखौ लायहोदों आङो स्टेसनसिम आमाइजों फंबायजोंखौहाय बेनिफ्राय आङो दोनबोजाबाय आरोना ओमफ्राय आङो न'सिमबो दोनबो होआखै हासबेन्डआ बिराद रागा जोंबाय थादोंमोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय कन्टेक्टबो जेबो खालामाखैमोन आङो सफैथारनानैसो बासुगाव मोननानैसो माने बासुगाव ससे बारबोनानैसो बासुगावसो ओंखारफैदों नालाय आङो बेनिफ्राय बारबोनानैसो कन्टेक्ट फन हरनाय जादों आरोना बेबो हासबेन्डआ हरग्रोखादों मबाइल अन खालामनाय लोगो लोगोनो बेनिफ्राय मा होनो माबा खोथा होननो नागिरदोंमोन आं बावगारबायलै हासबेन्डआहाय आंखौ नेहैबाय थादोंनो दै बोराया माबायावहाय क'क्राझारावहाय माने आंखौ क'क्राझार बै 255नि 255 ना 39 ना 40मोन आरोना मा ट्रेनमोनलाय बुंफ्रुमोन नामाथाय बे ट्रेना बेजों थांबाखि आं क'क्राझाराव ओंखारहैबा थाब सहैगौमोन नालाय 6ता 6:30 ना बेसेबांबायाव सफैगौमोन नालाय बेखायनो माने गावना डिउटि गैदोंमोन नालाय क'क्राझारावहाय माने थांनांदोंमोन आरोना गावनि खामानि फिसा दंमोन बेवहाय आंखौ नेबाय थादोंमोन बेसोरा ओमफ्राय आङोथ' मबाइला अफसो माथो खालामबावनो जानानै थांबाय जानानै थांबाय आरोना स' दायो लोगोफोर बेखिनियानो दे नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो दायो बिमाया साननैसो उनाव रिलिज खालामनानै लाबोबा नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आङो नानिनि एग्जाम जोब्बा आंबो न'आव थांगोन ओमफ्राय बे समाव नोंथांमोननो देखायगोन आरोना दाथ' थांनो हाथ'वा दखानाबो बिराद साननै सानथाम बन्द' जाबाय स' बिदिब्ला दा लोगोफोर बिदिब्ला बेखिनियानोसै भिडिअआ जाखिनि देखायनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय टेनसनफोरजों आं इसेबां मोजां भिडिअ बानायनाय जायासै जाखिनि एसे एनै क्लिप लानो हायो बेफोरखौनो नायलांदो आरोना लोगोफोर स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार सिफ्रा नुवाखै आंनिया खनस्रांजोबनांगौ आरोना रानजोबनायखौ मैया ओरैनो थिखोनानै दोनजोबदों आङो